मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ आसामनि ढेकियाजुलियाव एसटिएफ आसामा आयेन बेरेखा हाथियार नेटवर्क बोखांदों, 3 हमजादों। आसामनि स्पेशल टास्क फर्स एसटिएफआ बृहस्पतिबार 6 फेब्रुआरिखालि 3 सुबुंखौ हमदोंमोन आरो आयेन बेरेखा हाथियार आरो बेजों सोमोन्दो गोनां बेसादफोरखौ जब्द खालामदोंमोन। बे नायग्रोमनाया मुस्लिम सापरिनि हरसातापुराव मोनसे थाग्रा खुलियाव खालामनाय जादोंमोन। बे अपारेशनखौ लेङाइ पुलिस सामलायगिरि सत्येन्द्र सिंह हाजारीनि दैदेननायाव खालामनाय जादोंमोन। मुस्लिम सापरिनि हरसातपुरनि मतिबुर रहमाननि न'आव खालामनाय सिग्रोमनायाव गंसे एसके-33 एसाल्ट राइफल, 5.56 × 45 mm गुलिनि 30 राउन्ड, गंथाम मबाइल फन, गंसे साखा खबब्रै आरो गंसे साखा खबनै गारि मोननो हादोंमोन। उफर फानबारिनि थागिरि जुल्फिकार आली आरो शहीदुल इस्लामखौबो हमनाय जादोंमोन। गासै 3 सुबुं आरो जब्द खालामजानाय बेसादफोरखौ उननि आयेनारि राहानि थाखाय सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि पुलिस थानायाव गथायना होनाय जादोंमोन। नैथि खौराङावनो दङ मेघालयआव आयेन बेरेखायै हाबनायनि थाखाय सा-9 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला आयेन बेरेखायै भारतआव हाबफैनाय सा-9 बांलादेशी नोगोरारिफोरखौ मेघालयनि पुलिसआ हमदोंमोन। बे सुबुंफोरखौ बांलादेशनि सिमाजों नांजाबनाय सोनाब गार' हिल्स जिल्लायाव मोनसे भेनआव दालाग्रे गामियाव मोनसे सरासनस्रा नायबिजिरनायाव हमनो हादोंमोन। सुलुंनि बादिब्ला बांलादेशी नोगोरारिफोरखौ पुलिसआ मंगलबारनि मोनाबिलि 8 रिंगासोआव हमदोंमोन जेब्ला बिसोरो दालु सिमाजों हाबनो नाजादोंमोन। बिसोरो रेबथुमनाय अनजिमा BR नं जों गंनै मारुति भेनआव दावबायगासिनो दंमोन। ML 14A0593 आरो BR नं ML 09A3830। बिबानगिरिफोरा हमजानाय सुबुंफोरनिफ्राय बायदि रोखोमनि सिम कार्ड, भारतारि रां, आधार कार्ड आरो गुबुन दाय गोनां फोरमानलाइजों लोगोसे गं 12 मबाइल फन जब्द खालामदोंमोन। बेनि अनगायैबो गंनै गारिफोरखौ जब्द खालामनाय जादों। पुलिसआ 3 भारतारि नोगोरारिफोरखौ खानायखौबो रोखा खालामो जायफोरखौ बांलादेशनि आयेन बेरेखा हाबनायखौ सुबिदा होदोंमोन होनना फोथायनाय जायो। बे आयदानि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ आसामनि हजायाव 3 जों हानजा जिनाहारि खालामदों दासिमबो हमजायाखै। सुबुं माहारिखौ लाजिफोनांनाय मोनसे जाथायाव 3 सुबुङा हानजा जिनाहारि खालामजानाय सासे लाइमोन सिख्लाया आसामनि हजाय जिल्लायाव सासे फिसा हौवा जोनोम होदों। जुदिअबो बिथांजोआ दासिमबो न्याय मोनाखै। हेफाजाब गैयै आशरफ आरो बकुल इस्लाम महरै सिनायथि होजानाय दायनिगिरिफोरा दासिमबो जोबथेसालियाव गैया। रिपर्टनि बादियैब्ला गाग्लोबजाग्रानि बिबैया न्याय नागिरनानै पुलिसनि खाथियाव थांदोंमोन, नाथाय बिथांजोनि आर'जलाइखौ खोनासङाखैमोन। खान्थिनि सांग्रांथि गैयैनि आरोबाव दाय होनायाव जिल्ला गथ'सा अनसाइ बिबानगिरिफोराबो बे केसखौ नेवसिगारदोंमोन। गथ'सा रैखाथि न'फोराव हिनजावसाखौ आश्रय होनायखौ नेवसिगारदोंमोन। बे समावनो रायजो राजानि रागा जोंनाया बांगासिनो दं, गोख्रै खाजानो दाबि खालामनायजों। दायनिगिरि साथामबो हिनजावसाखौ गाग्लोबनायनि अनगायैबो जुदि बियो जाथायनि सोमोन्दै रायज्लायो अब्ला बिखौ गिख्रंथाव फिथाय होनो हुमखिबो होदोंमोन। बे जाथाया गुवारै सोंखारि जादोंमोन। जायगानि सुबुंफोर आरो मावफारियाफोरा दायनिगिरिफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानो आरो बिबानगिरिफोरनिफ्राय बिबान होनो खावलायदोंमोन, जाय न्याय होनायाव फेलें जादोंमोन। जेराव पुलिसआ दाबि खालामो दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, न्याय होनाया लाइमोन बारग'नायनि थाखाय मोनसे गोजाननि सिमां जानानै दङ। ब्रैथि खौराङावनो दङ आसाम सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ सोरखारि फरायसालिफोराव बाङाइ नुजाथिनायखौ नायबिजिरनो बिथोन होदों। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बाङाइ भट होनायनि जिंगाखौ दिन्थिनानै सोरखारि फरायसालिफोराव फरायसाफोरनि नुजाथिनायखौ नायबिजिरफिननो बिथोन होदों। बे बिथोना बे फोरमायथिनि गेजेराव फैदों दि सोरखारि फरायसालिफोराव 50 लाख फरायसाफोरा मुं थिसनदों, नाथाय 1.5 लाख फरायसाफोराल' सोरखारि नङि फसंथानफोराव फरायगासिनो दं। श्रीभूमियाव जिल्ला कमिशनारनि कनफारेन्स हलाव सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरिजों मोनसे मेलाव बिबुंथि होनानै पेगुआ खालि गोसो होनायनि अनगायै सोरखारि फरायसालिफोराव गुनखौ जौगाहोनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बिथायारि सानज'थाय फरायसालिफोरखौ
लुनाय एबा लुफिननाया जोंनि खामानि नङा। जोंनि थांखिया सोरखारि फसंथानफोराव सोलोंथाइनि गुनखौ बांहोनाय, बिथाङा बुंदोंमोन। मावख'आरिफोरखौ नुजाथिनायनि रोखोमफोरखौ बिजिरनो आरो एसेल' बाहागो लानाय बिहोमा होग्रा सिङाव थानाय जेंनाफोरखौ सिनायनो थिननाय जादों। बे आगाना फरायसाफोरनि गेजेराव साबसिन बाहागो लानायखौ रोखा खालामनायनि थांखिजों खान्थियारि थिरांथाफोरखौ महर होगोन होनना मिजिंथिनाय जादों। आसाम सोरखारा रायजोआरि सोलोंथाइ खोन्दोखौ फोसाबनो नागिरगासिनो दं आरो बावैसो सिगांनि बिथोनफोरा बिबान आरो गुन रोखा खालामनायाव गोख्रों नोजोर होनायनि इसारा होयो। 5थि खौराङावनो दङ। गिबि मन्थ्रिया अरुणोदय 3.0 आरो गाहाय अनसाइ मावथांखिफोरखौ नायबिजिरदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गाहाय जौगालु हाबाफारिफोर अरुणोदय 3.0, मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान आरो CMAA-खौ नायबिजिरनो थाखाय VC-फोरजों मोनसे भिडिअ कनफारेन्सखौ दैदेनदोंमोन। चिफ मिनिस्टारआ आखा-फाखा आरो सोफादेरनायनि सायाव गोसो होदोंमोन, मावख'आरिफोरखौ गोरलैयै आरो थि समाव मावफुंनायखौ रोखा खालामनो खावलायदोंमोन। रावबो मुलाम्फा मोनग्राखौ उनाव दोनाखैमोन। सावरायनाया साबसिन मावफुंनो थाखाय बिफानारि गोरोबलायनायखौ गोख्रों खालामनायावबो गोसो होदोंमोन। बे सावरायनाया गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जादोंमोन। अरुणोदय बिथांखिनि सिङाव आइजोफोर नखरनि गुदि जोथोन लाग्रा जानायनि जाहोनाव रायजो सोरखारा बे थांखिनि मुलाम्फा मोनग्रा महरै दोनजायो। मोनसे मख'जाथाव जौगानायाव फेहेरनाय रोखोम अरुणोदय 3.0 नि थांखिया 37 लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव 1,250 रां दैथायहरनाय, जाय 1,000 रांनिफ्राय 1,250 रांसिम बांनायजों लोगोसे 20 लाख मुलाम्फाफोरनि बांनायखौ दिन्थियो। बोसोनखान्थिनि बादिब्ला अरुणोदय 3.0 आ बेखौ थि खालामो दि राजखान्थिजों सोमोन्दो गोनां नखरफोरा बेनि आवथानि बायजोआव थायो, जेराव मोनसे गोहोम गोनां अजद फोजोबस्रांनाय खान्थि दं। बोसोनखान्थिफोरनि थांखिया गोनांथि गोनां आरो गोग्लैसोनाय मुलाम्फा मोनग्राफोरखौ सिनायथिनो थाखाय गोख्रों राहाफोर लाबोनाय होनना खौराङाव फोरमायथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।